13 आगस्ट 2026 मायथाइनि गाबोननि सानसेनि फानजामुथि। मेष राशि, फोथाराव गोदान खाबुफोर मोनगोन। गोजाम थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन, मान बांगोन। वृषभ राशि, नखरारि जिउआव गोजोन थागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोख्रै जानायनिफ्राय गोजानाव थादो आरो सोलोजों रां खाथाय। मिथुन राशि, सोलोगोनां थिरांथाया मुलाम्फा जागोन। फालांगि एबा साख्रियाव दावगालांनो थाखाय गोदान लामाफोरा बेखेवगोन। कर्कट राशि, खरसाखौ दबथायनाया गोनांथार। गावनि सावस्रिनि सायाव एसे जोथोन ला, जर'खायै गावनि आदारनि सायाव नोजोर हो। सिंह राशि, गावजों गाव फोथायनाया बांगोन। दैदेननो हानाय गोहो दिन्थिनो खाबु मोनगोन, नाथाय अहंकारनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि, नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाबा नोंथांनि फारसे थागोन। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां था। तुला राशि, आरिमु, मिडिया आरो मार्केटिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जर'खा मुलाम्फा मोननो हागोन। नोंथाङा लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि, केरियाराव प्रम'शन एबा गोनां बिबान मोननायनि खाबु दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। धनु राशि, दावबायनो खाबु मोननो हागौ। धोरोमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन। मकर राशि, खामानि थिलियाव खामानिनि नारसिनथाय थानो हागौ। धोर्ज लाखि आरो गावनि रागाखौ दबथाय। कुम्भ राशि, बाहागोदारि हाबायाव गोरोंथि लाखि। नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो सावस्रिनि फारसे गोसो हो। मीन राशि, बे साना नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जानो हागौ। राङा मुलाम्फानि मोनसे गोदान फुंखा जानो हागौ।